Logofor, bisa kau mancung. Tangero, ayo lumpin aku nih. Ayo, ayo tali gerak. Hello Logofor, good morning. Dengan जोङो माने दैलामबारियाव माने भिडिअ बानायफैदों कभार भिडिअ ओमफ्राय बेखौनो आङो माखासे ब्लग बानायगोन नालाय बेखायनो आङो ब्लगखौ बानायबाय नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नोंथांमोना ब्लग नायलांबाय थादो आं जाखिनि देखायनाय एसे बेलासियाव मोजां आरो नै दासो फैदों दासो देलायहोगासिनो दं माने जों देलायहोआसै ओरैनो सिम्पोल माने जों बारा मेकआप खालामा आरो मेकआप लाला बांद्राय मोदाय बायदि नुयो नालाय बेखायनो देलायबाय दं आंसो दा गेजेरनि एक्ट्रेसालाय बिदिनो जोंनि नोंथांमोना बहा थांनो नागिरदों बायद'मोन प्लिज अननानै नोंथाङा बबे फिल्मनि एक्ट्रेसमोन आं सिनायनो मोनासै थेंक इउ मा होनदों सोरजों सोरां नार्जारिजों भिडिअ बानायनो गोसो होयो जानो जोङो दा थाबायगासिनो दङ नै हनै एक्ट्रेसफ्रा जोंना नाहरथारदों Rồi, ra khai đi ăn ra đi xí. Đi đi. Đi đi. Ra đi. Đi. Ra đi đi. Đi. एक्सन माबा जाबायनो खैल'सो खालामनाय माबा सान्दुंबो गोसानो ओंखाम जायाखै आरो बे माबा मोनसे दङ औ दे माबा मोनसे दङ Vitali, mamma che così detto. Ti viene che sai indoor na. Nella giardina. Noi. Aduh, Pak. Dia. Dia. जोंना दा भिडिअआ खालामखांबाय ओमफ्राय जों मोजां बानायनो हायाखैसै माने बिथाङा ओंखाम जाबाखैमोन ओमफ्राय ओंखाम उखैलाबायनानै माबा मोनसे जाबाय दा टाइमाबो 2टा जाबाय आरोना 2टा जाथ'वाखै 1टा आरो 2टा जानायसै जाहां
Thôi à